Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा गोबां कमेन्ट्स फैदोंमोन ग्रेड 4 आसाम फरेस्टनि एडमिटआ खायसे मोनाखै खायसे मोनदों जेरै पियन एबा ग्रास काटार बा नोंथांमोननि साइज बेनिफ्राय एटेन्डेन्ट सो बेनिफ्राय अफिशियेल नोटिस नोंथांमोननि बे पोस्टआ नै आसाम फरेस्टनि आन्डाराव बेन जाबाय नोंथांमोनाहाय मोनदों आरो लोगोसे आसाम पुलिसनि आन्डाराव मोननै फैदों बेन जाबाय नोंथांमोना आसाम फरेस्ट आसाम पुलिस आन्दायनाङा बे पोस्टआ जाबाय एटेन्डेन्ट दङ बेनिफ्राय ग्रास काटार दङ एन्ड बेनिफ्राय साइज दङ आसाम पुलिसनि आन्डाराव बेनिफ्राय पियनबो दङ आरो बेनिफ्राय डाक रानारबो दङ ओके एन्ड जुगालि दङ आसाम फरेस्टनि आन्डाराव सो बे अफिशियेल नटिस रिलिज खालामबाय एबा नोंथांमोननि स्किल टेस्टआ जागायसिगोन एडमिट दिनैनिफ्राय नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो डाउनलड खालामनो हासिगोन आरो नोंथांमोननि स्किल टेस्टआ जागायगोन 1 एप्रिलनिफ्राय ओके सो नोंथांमोना 1 एप्रिलनिफ्राय जागायसिगोन स्किल टेस्टआ बेखायनो एडमिट दिनै एबा 26 मार्चनिफ्राय डाउनलड खालामनो हासिगोन जुदि नोंथांमोना एडमिट मोनाब्ला सो नोंथांमोना टल फ्रि होनाय दङ बा मेल दङ नोंथांमोना कन्टेक्ट खालाम अब्ला नोंथांमोना मोनगोन बे पोस्टआ साबा दं एटेन्डेन्टआव एन्ड बेनिफ्राय ग्रास काटार दङ बेखौ नायदो नै सानै दङ बेनिफ्राय साइज दङ आसाम पुलिसनि आन्डाराव बियो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे जुगालिबो दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि डाक रानारबो दङ अके सो बे पोस्टआ दाखालि एडमिट होआखैमोन ना दायो होबाय सो नोंथांमोना दिनैनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन आरो स्किल टेस्टआव नोंथांमोना थांनो हासिगोन सो बेखायनो जुदि एडमिट मोनाब्ला टल फ्रि नाम्बार होनाय दङ कन्टेक्ट खालामबानो जाबाय बा मेल खालामनानै सोंहरबानो जाबाय जुदि प्रब्लेम जायोबा दा बेनो आरो नोंथांमोना मोनसे खामानि मावनांगौ जाय एप्लाइ खालामदों बे पोस्टआव मायाव खालामदों बेखौ गोसोआव थानांगौ बेखायनो एप्लिकेसनाव नायफिनबानो जाबाय जाहाथे नोंथाङा गुबुन पोस्टआव खालामनानै गुबुनाव एडमिट डाउनलड खालामबा मोननाय नङा सो बेखायनो नायनानै खालामबानो जाबाय बेनिफ्राय एडमिट कार्डआव फैनाय लोगो लोगो लिंकआ दासिमबो एक्टिभ जायाखै दायो भिडिअ खालामनाय टाइमावहाय जेब्ला जायो फिन खनसेबाव आपडेट लाबोगोन बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ गासैखौबो लांफाजोबबानो जाबाय नोंथांमोननिखौहाय जेरेक्स कपि खालामना लां फट'स लांफा एन्ड बेनिफ्राय सेल्फ टेस्ट होबानो जाबाय आरो 50 मार्क्सनि स्किल टेस्ट जागोन 50आव नोंथांमोना मोजां नाम्बार मोननांगोन आरो नोंथांमोना रानिं गैखाया खालि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बेनिफ्राय स्किल टेस्ट लागोन बेनो सो बेनोमोन लेटेस्ट आपडेट